खुलुमबाय दिनैनि नैबे गोथार मंगलबार साननि 2021 मायथाइनि 21 नैबे सेप्तेम्बर साननि गोथार नैबे मंगलबार सानाव आं दिनै बेसांबा साननिफ्राय एबा बेसांबा समनिफ्राय सानबाय थानाय मोनसे सिमांनि महर होनो लुबैनाय आफा इसोर बोराइ बाथौ जोंनि सोरजिगिरि गोथां इसोरनि गोथार थावनिखौ मोनसे समायना महर होनो थाखाय माब्लाबानिफ्राय जों नाजाबाय थादोंमोन। दिनै बे नाजानायखौ आफा इसोर बोराइ बाथौनि अननाय बोर सारस्रिनाय बिथांनि मददजों लोगोसे न'खरनि बयनिबो हेफाजाब मदद आरो आंनि अनजालि बिसिनि बिखेक मददजों दिनै आंनि बे न'खरनि गोथार बाथौ थानसालिखौ लुफुंनो हाबाय। बे लुफुंनो हानायनि गिबियाव आं आफा इसोर बोराइ बाथौखौ साबायखर होगोन। मानोना दिनैनि बे गोथार फुंबिलि बेखेवनायनि सिगांबो आफा इसोर बोराइ बाथौनिनो जि महिमा बार अखा फैनायनि मोनसे आबहावा जादोंमोनब्लाबो जोंनि बा रायजो राजाफोरनि खुथारै आरज गाबनाय जोंनि गोसो गोरबोजों आरज गाबनायाव आफा इसोर बोराइ बाथौआ थारैनो जोंखौ नायफिनहरदों, जायनि थाखाय बोथोरा जथेस्थ' मोजां खालामनानै होबाय। ओंखायनो आं आफा इसोर बोराइ बाथौखौ साबायखर होयो। बिथांनि अननाय मददजों आं दिनै बे हाबाफारिखौ मावफुंनो हाबाय। आंनि दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव बर' बाजार बियाबनि सिङाव थानाय सिब्राय आश्रमनि अरायथा दौरि मानिनां बिथां समर कसारि आबौखौ लिंनानै लाबोनाय जादोंमोन। बेजों लोगोसेनो आंनि बे हाबाफारियाव अरां आन्सलिक दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय दौरिजों लोगोसे गाहाय फोसावगिरि आरो लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना सफैनो हादों। रौता आन्सलिक दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय आफादगिरि मानिनां धुनुराम बसुमतारी बिथांमोनाबो सफैनो हादों। आरो लोगोसे जों बाख्नायनो नांगोन आंनि बे गोथार बाथौ थानसालिनि जेसेबांखिनि महर बेखौ जोंनिनो आंगो बर' फिसानि आखाइजोंनो लुफुंनो हादों। बिथांमोनाबो दिनै बे आंनि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन। आं जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसे गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा आंनि न'खरनि गोथार बाथौ थानसालि बेखेवनाय आरो सिजौ गायफामनाय नैबे गोथार हाबाफारियाव नुजाथि आंखौ मदद होफैदों, आंनि न'खरखौ मदद होफैदों। बिनि थाखाय आं बयनिसिमबो गोसो गोरबोनि साबायखर बावदों। दिनैनि बे गोथार बुब्लियाव आं नैबेखौनो बुंनो इच्छा खालामो जे जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ सिनायथि होनायनि गुबै न'खरनि गुबै जायगायानो जाबाय न'खरनि गोथार बाथौ थानसालि। बे न'खरनि गोथार बाथौ थानसालिखौ जों जेरैखि जायाबाबो जों जि राहाजों जायाबाबो जानो हागौ बै पाक्कानि खालामनो हाया, टाइल्स होनो हाया, अब्लाबो जोङो साखोन सिखोन लाखिनानै बेखौ सिबिनाय खुलुमनाय बे हाबाफारियाव जोंनि साफ्रोमबो बाथौआरिफोरा जाहाथे गोसो होयो। जोंनि थांनाय जि समफोराव जेरै सिबिदों फैबाय थानाय समफोराव बिदि सिबिगोन। आं दिनैनि बे समजों लोगोसे बाथौ बिबुंसारनि दैदेनगिरि आरो बाथौ बिबुंसारनि रिपर्टार बिथांमोनखौ आं साबायखर होदों। मानोना बिथांमोना आंनि बे न'खराव फैनानै आंनि बे बेखेवनाय हाबाफारिखौ बिथांमोना मोनसे मिडियानि गेजेरजों फोसावनायनि जि मोनसे राहा खालामबाय, बेनि थाखाय आं बिथांमोनखौ धन्यबाद होबाय। जोबनायाव बेखौ आं मेसेज होनो लुबैदों जे जोङो न'खर गोजोननि थाखाय बिश्व संसारनि गोजोननि थाखाय आफा इसोर बोराइ बाथौखौ जोङो सिबिलांनांगौ, गाबज्रिलांनांगौ। आरो जोंखौ सब समय बासायबाय थाग्रा खैदां खैफोद दुखु सुखुनि बासायगिरिया एकमात्र आफा इसोर बोराइ बाथौ होननानै आं सानो। बेखौ जों अराय सम भक्ति खालामोब्ला सिबिब्ला बियो जोंनो जेखि जाया बासायनाय मावफुंनाय गासै राहाखौनो होयो होननानै आंहा गोग्गो फोथायनाय दङ। जोबनायाव फिन बाथौ बिबुंसारजों लोगोसे दिनैनि बे जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय बयनिसिमबो साबायखर बावनानै आं बेखिनियावनो आंनि गोसो गोरबोनि फोरमायथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय। जय जाथों।